जोंनि बिटिआर सरखारनि मानाव गेदेर गाहाइ जोंनि मुरब्बि प्रमद बर' सारआ समग्र बिटिआर ओनसोलावनो जिहेथु गोबां धोरोम धर्मलम्बिफोर दङ। जेरै बाथौ थान, बाथौ धोरोमनि, ब्रह्म धोरोमनि थाखाय ब्रह्म मन्दिर, ख्रिस्ट' सिबियारिफोरनि थाखाय गिर्जा दङ। ओमफ्राय इस्लामिक धोरोमनि थाखाय जेनेबा मसजिद दङ। बिदिनो आरो कालि मन्दिर, लोखि मन्दिर, गनेस मन्दिर, बिबिन्न' मन्दिर दङ, अनुस्थान धर्मिय अनुस्थान। बे अनुस्थानफोरनो गोग्लैसोनानै थानाय अनुस्थानफोरनो, धर्मिय अनुस्थानफोरनो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारआ रां 2 लाख रां अनसुंथाइ होनानै बे गोग्लैसोनानै थानाय धर्मिय अनुस्थानफोरखौबो जाहाथे समान लेबेलै मोजाङै लांनानै साबना हामना खालामनो हायो, बेखौनो थांखि लानाय जादों। आरो बेखौनो दिनै जों फाथाबारि खुन्थाइबारि बाथौ थानाव फैनानै बे चेकखौ बिथांमोननो गथायनानै होफैनाय जाबाय। सार, बिपिएफ दोलोनि राजखान्थिगिरि बिथांमोना इउपिपिएल सरकारखौ फैलार जादों होनदों सार, सरकार सालायनायाव। फैलार जादों होननायाथ' गावसोरसो फैलार। दा जुदि गावसोर साक्सेस जायोमोनबा बिसोरथ' गभर्नमेन्टखौनो दागौमोन। फैलाराथ' गावसोरसो नङा होमबा? गावसोर गभर्नमेन्टआव गैया। दाथ' जोंना इउपिपिएल दोलोनि दैदेननाय गभर्नमेन्ट सालायनाय मानगोनां प्रमद बर' सारआ मोजाङैनो स्मुथलि गावनि सरखारखौ, बिटिआर सरखारखौ कन्डाक्ट खालामगासिनो दङ, सालायगासिनो दङ। जेरै आलारि सोरां बिथांखिनि अनगायैबो गोबां बिथांखि बिथाङा लानानै मावफुंगासिनो दं। जेरै गोरिब न'खरनि फरायसुला फरायसुलिफोरनो थांनाय बोसोरनिफ्राय बिथाङा 5000 रांनि अनसुंथाइ होबोदों। जोंनि नैसिमायावबो 200 फरायसुला फरायसुलिया बे बिथांखिनि गेजेरजों 5000 रांनि अनसुंथाइखौ मोननो हादों। आरो देग्लायबो 200 साथ्र' साथ्रिफोरनो, स्टुडेन्टसफोरनो आरो रिकुवारमेन्टखौ 200नि रिकुवारमेन्ट होनानै दङ। सम आरो बोथोरा फैयोबा बिथाङा बे रांखिनिखौ, अनसुंथाइखौ बिथाङा हरगोन। आरो बिनि अनगायैबो आलारि माबा मा होनो अनसाय बिथांखि, अनसाय बिथांखिखौबो, बिथांखिनि गेजेरजोंबो थांनाय बोसोरावबो 5000 खरि 200 जोंनि गोरिब आइजोफोरनो, जायफ्रा माने मैगं फाननानै जायो, साहा दखान फिसा होनानै जायो, ना गुरनानै फाननानै जायो, फिसा फिसा फालांगि खालामनानै जायो, बिथांमोनाबो जाहाथे एसेब्लाबो हंखा सुंथों बा एसेब्लाबो फाइनान्सियेल एसिसटेन्सखौ मोनथों होननानै बिथांमोननि मुङाव 5000 खरि रांनि अनसुंथाइ होनाय जादों थांनाय बोसोरनिफ्राय। आरो नै देग्लायबो, नै दाख्लैसो आमगुरियाव बे अनसुंथाइनि जेनाखि होनांगौ मोननांगौ, बिथांमोना 5000 खरि 243 गोरिब आइजोफ्रा मोननो हादों। बिनि अनगायैबो आरो दङ माइनाव सोरां। जाय माइनाव सोरां होनोब्ला सेल्फ हेल्प ग्रुप। बे सेल्फ हेल्प ग्रुपआव 10 जन, 12 जन, 14 जननिफ्राय 16 जन गाहाम लोगो लानानै मोनसे ग्रुप बानायो। बे ग्रुप बानायनाय ग्रुप सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोबो थांनाय बाराव जों 25,000 रां अनसुंथाइ होनो हादों। आरो एबारबो अलरेडि माने बिसोर जायफ्रा मोनाखै, बिथांमोननि मुङावबो आरो रिकुवारमेन्टखौ हरबावनाय जाबाय आरो बिथांमोनहाबो मोननो हागोन बावैसोनो। नेक्स्ट फेजनि जेनाखि 25,000, बेखौ मोननो हासिगोन। बिनि अनगायैबो माने रग निर्मल, जायफ्रा माने बेमार जादोंमोन, गोदोसोनानै थादों, बेमार आजार जानानै डाक्टारनाव थांनो हायाखै, मुलि गरसे बायनानै जानो हायाखै, बेबायदि सुबुंफोरनोबो बेमारिफोरखौ नायनानै माने बे रांनि अनसुंथाइखौ होनाय जादों बिटिआर सरखारनिफ्राय। आरो जोंना मानगोनां एमएलए, 31 नं सिदलि समस्थिनि एमएलए बिथां जयन्त बसुमतारियाबो गोबां बेमारिफोरनो बिदिनो 10,000निफ्राय लानानै 20,000सिम, 15,000सिम माने आसाम माने सरखारनिफ्राय बिथाङा मथा मथि जोंनि समस्थियाव बुंनो थाङोबा सिदलि समस्थियाव 900 जन माने बेमारिफोरनो अनसुंथाइ होनो हादों। आरो स्टुडेन्टफोरनोबो बेबायदिनो रांनि अनसुंथाइ बिथाङा होफैदों। मथा मथि बेबायदि अनसुंथाइखौ जोंनि ओनसोलाव मोनगासिनो दङ। आरो बिदिनो माने गोबां खोथा दङ। अनसुंथाइनि अनगायैबो जोंना माबोरै साक्सेसफुल गभर्नमेन्ट होनोबा, थांनाय समाव गोबां 17 बोसोर जुदिअ बिथांमोना जुदि सरखार सालायदोंमोनब्लाबो हा हुनि फाथ्थाखौ बिथांमोना होनो हायाखैमोन। नाथाय दिनै जोंनि बिटिआर सरखारनि मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै फारि फारि हानि फाथ्थाखौ होनो थांगासिनो दङ। दाख्लैसो आंनो सासे जिहेथु सिदलि माबानि मा होनो काजलगाव साब डिभिसन लेन्ड एडभाइजारिनि जिहेथु आं चेयारमेन। दा थांनाय बाराव जों बावैसो आवगायाव जों 4485 हा गैजायैफोरनो हा होनो हानाय जाबाय। आरो बिनि अनगायैबो दंग' बान्दो लामा जागासिनो दङ। बयबो दा गोजोननायखौ मोनदों। बिथांमोनहा ओरैनो सरासनस्रायै माने साक्सेसफुल नङा मा नङा होननानै बुंदों, नाथाय बिसोरो ओरैनोसो गोदाव सोराव बुंलाबायदों, बांसावदोंसो आरो बिसोरो। आलारि सोरां बिथांखिनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ थांनाय सरखार समाव मोनसेबो माने मिथिनाय जायाखैमोन, दा मा बुंनो सानो बेनि सायाव? थांनाय सरखार समावथ' मा बिथांखि दंमोन बिसिनि सिङावसो दंमोन। बिथांखि लानायाथ' सिमांनि बाथ्रा। जि सरखारनि जिनिखि आसनि दंमोन, जेन'बा PMAYG, PMAYG माने गोरिब थाखोनि जायफ्रा न' मोननांगौमोन बिसिनि बिथांमोननि मुङाव न' फैनायफोरखौबो बिसोरो दाननानै गुबुननोसो होनाय जादों। आरो जि रां फैयो बेखौबो मुथा मुथि 10,000 5,000 जानानैसो बिसोरो माने न'खौ आद्रा खालामनानै दोनबावदोंसो। जेबो बेबायदि आसनि गैया बिथांमोननि समाव। बेबायदि आइजोफोरनि थाखाय, साथ्रफोरनि थाखाय, बेमारिफोरनि थाखाय, सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय बे रोखोम आसनि बिथांमोनहा जेबो लानाय जायाखै। सार, फैबाय थानाय MP इलेक्सनाव खारन दिनै क'क्राझार गोदो 5 नाम्बारमोन क'क्राझार माबाया नाम्बारा लकसभाना, दिनै 1 नाम्बार जानो थांबाय। 1 नाम्बार क'क्राझार लकसभायाव जिहेथु गुबुन दोल माने जोंजों पार्टनार एलायन्स पार्टनार हिसाबै UPPLआथ' थाखाबाय, BJP थाबाय, GSP थाबाय, AG थाबाय, बे गासिबो दोलो जायफ्रा माने बहाय गसंनांगौमोन बिथांमोनानो जोंजों लोगो जाबाय। दा दङ जाहैबाय अनलि कंग्रेस आरो माने BPF। BPFआथ' मिसासै। नै जोंना फैगौ 4 थारिखआव खैला मैलायाव जेनाखि सुबुं गौमा जानो थांगासिनो दं, बेवहायनो 2000 बायदि BPFआ जयनिं जासिगोन। BPFनिफ्राय जोंनि UPPLआव हाबफैसिगोन। दा बिथांमोनहा माने जेसेबांखि सिमां नुवा बे सिमाङा सिमां फाग्लासो जागोन आरो। 4 थारिखनि प्रग्रामाव रायजोफोरखौ बाहागो लानो मा खावलायगोन? 4 थारिखनि दहाय एसे आवगायावबो बुंबाय आङो, मानगोनां रायजो राजाफोरखौ जोंहा मानगोनां जोंनि BTRनि चिफ प्रमद बर' सार फैगोन, बेजों लोगोसे गोबां जोंनि UPPLनि दैदेनगिरि MLAफोर फैगोन। बिथांमोनहा सानसे थाला जोंनि नैसिमायावनो हाबाफारिजों थागोन आरो गोबां माने स्किमनि माबाबो फाउन्डेसन जोंना चिफ सारा गायसनगोन। दहाय बुंनाय बायदि ओरै माबायाव मा होनो मावरिया बान मोनसे दंमोन, बिथांमोना माने इरिगेसन स्लुइस गेट बेखौ माने एसेल' रांजों बानायदोंमोन, बे बोसोरसेनि उनावनो बायलांदों, 5 कौथिनिमोन। नाथाय एबार BTR सरकारा जोंना प्रमद बर' सारा 30 क्र'रनि सेंसन खालामबाय, अलरेडि टेन्डारबो जाबाय आरो सासे कन्ट्राक्टरा मोननो हाबाय। दा बेखौ फाउन्डेसन स्टन ओइदिनखालि गायसननाय जागोन। बिनि अनगायैबो गोबां जायगायाव माने दलं दं 1 मोनथाम, बेखौबो बिथाङा फाउन्डेसन खालामगोन आरो मावखानाय जेनाखि लामाफोर दं बेखौबो बेखेवगोन बिथाङा ओइदिनखालि। दिनै जे BTR गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोननि जे अनुस्थाननि थाखाय 2 लाख रां आलारि सोरां बिथांखिनि थ्रुयै गथायफैबाय, माबायदि गोसोखौ गोजोननाय मोनदों? जोंनि बे गिबिसिनाव आङो बुंगोन माने नोंथांमोननि चेनेलनिसिमबो आङो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय आरो लोगोसे जोंनि फाथाबारि 4 नं फाथाबारि बे बाथौ बिथ'राइ आफाद बेयावबो जोंनि मान होनो गोनां गोजौ लेभेलाव दैदेननाय जोंहा सार प्रमद बर' बिथां आलारि सोरां आफादनिफ्राय दिनैहाय 2 लाख रां जोंनो बे जोंनि बे बाथौ थानसालियाव अनसुंथाइ होफैबाय। बेनि थाखाय जोङो गोसोआव जोबोद रंजाखांनाय मोनदों एबा खुसि मोनदों आरो बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर हरगोन आरो इयुननि हाबाफारियाव जेन बिदिनो मावलांबाय थायो जों बेखौ आसा खालामगोन। आरो थांनाय समफोरनि सरखारफ्राव नोंथांमोना माबाफोर अनसुंथाइफोर मोनदों? थांनाय समफोरनि सरखारखौ बुङोबाथ' जोङो गोबां नाजादोंमोनबा आरो जों दिनैसिम माने थांनाय सरकारा 17 बोसोर सालायदोंबाबो जोङो मोनसेबो अनसुंथाइ गैया। बे गामिया मोनसे गोदोसोनाय गामि, जोंनि फाथाबारिया मोनसे गोदोसोनाय गामिबाबो जोङो मोनसेबो अनसुंथाइ मोनाखै होननानै जों बेखौ रोखा बुंनो हागोन। आथिखाल सरखार सोलिबाय थानाय समावहाय नोंथांमोननि एरियायाव माबायदि हाबाफोरखौ मावनाय नुनो मोनदों? दायो जोंनि BTR सरखार सोलिबाय थानाय समाव सार प्रमद बर'नि जेनाखि दैदेननाय सरखार बियो दा जोंनि बे एरियायाव एसेबाबो लामानिफ्राय लानानै दलां फिसा फिसौ खारबारबाबो एसे थाबायनायनि लामा सामाखौ लानानै एबा फरायनायनि जेनाखि जोंनि हाल साल एसे जोंनि गोदोसोनाय गामियाव एसे जौगादों होननानै आङो रोखायै बुंनो हागोन। आरो इयुनाव आरो मा आसा खालामबावदों बे सरकार? इयुनाव जोङो जेनाखि दा सोलिबाय थानाय सरखार दायो इयुनाव जोङो जेनाखि एसे एनै मावबावनांगौ दङ बेखौ सरकारा जोंनिफ्राय आरो मावना होगोन बेखौ जों आसा खालामो। आरो इयुनाव जोङो बे जेनाखि सरखार बे सरखारखौनो जोङो इयुनाव आरो सरखार बानायगोन होननानै जोंहा मिजिं दं आरो। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 विवेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।